दिनैनि फुंबिलि समाव जों गासैनिबो अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। जों दिनै फैगौ सोलिबाय थानाय नैबे सेप्तेम्बर दाननि 29 आरो 30 समबार आरो मंगलबार बे साननैनि हाबाफारिजों बोखावजाय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 4थि दौरि सावरायमेल बे हाबाफारिखौ दौरि मावबादा बे मावबादाखौ खुंफुंनो थाखाय जिल्ला गौथुमनि बिथोन बादियै जों थावनिखौ सायख'ना लादों। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जोंनि लुकलं गामिनि बाथौ थानसालियाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय नाजानाय जादों आरो बे अक्ट'खौ थि खालामनानै दिनैनि बै साननि समखौ गोसोखांहरनानै जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ आफा इसोरा बेवहाय सफैनो हानाय गासैबो सुबुंफोरा आलो गोजोनै जिरायनानै जोंनि 4थि दौरि मावबादा सावरायमेल बेखौ खुंफुंनायाव आफा इसोरनि अननाय गासैखौबो नागिरनानै जों दिनै सायनासालिनि सेथि खुन्थिया बे गायसननाय हाबाफारिखौ जों दिनै जाफुंसार होनो हाबाय। रायजोनि हेफाजाबै दुलाराय बाथौ गौथुमनि हेफाजाबै आरो बानजायगिरि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि हेफाजाबै आरो लोगोसे जोङो लुकलं रायजोनि हाजासे नाजानायाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हाबाय। बेखायनो जों मिजिंथिगोन फैगौ 29 आरो 30 बे सेप्तेम्बर दाननि साननैनि हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव गासैनिबो मदद आरो जोंनि हेफाजाबखौ नागिरनानै आंनि दिनैनि सुंद' बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय।